अबेनिफ्राय फैदों दे एसे माबा होदो होनदो अनलाजों दाउआथ' बिराद गोथाव जादों बेदराबो रद' रद' मोनजादों गासिबनोबो होजोबनो हादों जोङो जानानै हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ फिन खनसेबाव बरायनाय थाबावबाय लोगोफोर ओमफ्राय दिनैनि भिडिअआनो जाहैदों आङो दिनै ओंखाम गोरलैनि फुजा होनो नागिरदों आरोना ओमफ्राय ओंखाम गोरलैनि फुजाखौ होग्रोनानै लाग्रोनोसै बोसोराव खनसे बर'फोरनि नियमाव दंखायो नालाय ओमफ्राय फुजाखौ होग्रोनानै लानानै ओमफ्राय दा मोनाहालागै जानाय लोंनाय खालामनोसै मानसि एसे ओरैनो लेंनानै जाहोनोसै ओमफ्राय ओंखाम गोरलैयाव एसे मानसिफोर लेंनानै जाहोबासो आइ जायोनो माइफ्रा मोजां जायोनो ओमफ्राय बेनिखायनो ओंखाम गोरलैखौ एसे जाहोनो नागिरबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय जायफोर आंनि चेनेल गोदान साबस्क्राइब खालामना होदो अननानै लोगोफोर ओमफ्राय भिडिअखौ जोबजासे नायलांदो लाइक कमेन्ट शेयार खालामना होदो बिदिबा आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै आपेल फिथाइ प्रसाद होनो नागिरदों आपेल फिथाइ हादों ओमफ्राय बाथौआबो रेडि नै दौरिया फैबाय जोंनिया होनदो दौरिया फैबाय नै ओमफ्राय नै फुल प्रसाद रेडि जाखाजोब्बाय आबौ गासिबो रेडि जाजोब्बाय दौरिया न'खरसेयाव बानायहैबावनांगौ नालाय दा न'खरसे दंबावो बै खाथियावनो बेखायनो फुङावनो रेडि जाखाजोब्बाय जानो फुजाया रेडि जाहांबाय बावगासिनो एसे देथारखादों नै अर्जुना अमा गोदागासिनो अर्जुना संनाय खावनाय रेडि जाहांबायानो नै नायबाय ओरैहाय ओमफ्राय नैहाय अनलाजों दाउ अनलाखौ होथ'वाखै नैयाव अमा बेदर बिखा बिथे एवनोसै नैयाव नै नाखौ एवखाङाखै नै माखासे एवखांबाय नै ओरैहाय एवगासिनो नै ना एवग्राया माबाया बेदर एवग्राया हा दिरुं गुसु बै खुन्थियाव खाबथानानै दोन्दोंमोन आङो दाबो मोनाखै इयो मैथा माबासो बे खोरदैजों ना बेयो ओमफ्राय बे जाहैबाय बिखा बिथैयानो दाबो मोनथ'वाखै हाब संग्राफ्रा जोंना देन्जार बायना बिजिनिफ्रायसो लाबोखादों बिजिनिफ्राय भारा लाबोदों संग्रा भारा नै जाग्राफ्रा फैखाबाय नै जाग्राफ्रा रेडिखा जाग्राफ्रा फैजोबखाबाय नै फालो फैबाय जाग्राफ्रा नै बिखा बिथैया मोनबाय बिखा बिथैखौ नै हायस्लायनानै दोनबाय नैयाव नै बरिया जाथावथावल' नुखाबायहाय अर्जुनाथ' नै खुदै गबाय नै उखुन्दैजों नुला अर्जुनखौ खुदै गजोब्बाय नै मेनदांदांनो बोरमा बायदि नै मनालाबो खुदै गलायबाय खुदै मन'लायदों नै नायखादोसो हायस्लायबाय नै बेयाव आरो अमा बेदर एवबावसिगोन आरोबाव दा आलु गोरलैलाहाय अमा बेदर एवबावबाय नै बेहाय अमा माबा बिहावसो मुनाल नाम सेंग्रासो दे बे आंनि बिहावा हिनजाव मोनथ'वाखै डेन्जारखा द्रायखा नै बे सासे बिहावसो रानखो नै सोरबाफोर ओरैनो राननानै थानाय दं
गावबायदि रानथाब थाब होफैनो हागोन दे भिडिअ लानोसै आं नै जानाया सुरु जाहांबाय जानाय लोंनाया सोलिहांबाय होनदो सोलिबाय नै ओरैहायबो हिनजावफोरा जागासिनो लोंगासिनो मा बुस्थु अबेयाव ए मोनाखै दाबो मोनसिगोन खोमा ड्राइ बानायनो हागोन ना हाला बेखौ ड्राइ बानायनो हागोन ना हाला ए माथो गासिबो सफैबायलाय हांख्राय जानायफ्रा अबेनिफ्राय फैदों दे एसे माबा होदो होनदो अनलानाव ओइथिं फैगासिनो दे सोरहा मा मोनखो सोरहा मोनाखै अमा बेदर अमा बेदर मोनाखै अनला मोनाखै ओइथिं अनला हाब सोरबा आसिखौनो सोफाजोब्बाय माथो बिथाङा एसे गोदान मोनामहांगासिनो गोथावथार ने बरिया ओरैजाय बालुन्दा पार्टि ओरैहाय एसे खिबदों आं बालुन्दा बैथिं जायगा गैयिनि ओरैजाय नैनो जाहैबाय जोंनि बियावसो गामिनि ओमफ्राय बेखौ जायो आं बिहाव जायो आरोना लोगोफोर ओमफ्राय दा जोंहा दिनै ओंखाम गोरलै जादोंमोन नालाय नैबे आफानाव आं फंनैसो ओंखाम गोरलै जानायनि सोमोन्दै सोंनो नागिरदों संनाय खावनाय जानाय लोंनायफ्रा माबोरै जाखो बिनि सोमोन्दै आं सोंनो नागिरबाय आरो आंनि बिहावनाव दे दा बेखौनो आं बुंनो सानो जोंहा नै खेला गामिनि जोंहा निरमालि आफि ओमफ्राय बिहा दिनै ओंखाम गोरलै जानायनि प्रग्राम बानायदोंमोन ओमफ्राय जों जाबाय लोंबाय मोजाङैनो जादों बहुद जाहोदों अमा बिबु बिखा बिथै आरो ना दाउजों अनला जाहोबाय दिनै ओंखाम गोरलैखौ जों मोजाङै मोनजादों आरो ओरैनो जौ थौ गोजा आरो गुफुर गोथां गासिबो लोंजोब्बाय गोथांबो ओमफ्राय अरबो सायबाय नै गोथां दंलायोमोन दा गोथां गैयाबाबो गोथां होनबाय आङो बिराद गोथाव जादों जानांनायाबो बाब माने मोजां जाहोबाय लोंहोबाय बिराद गोजोननाय मोनबाय ओमफ्राय जों दा जाखां लोंखां अर सायबाय आरोखि अर सायबाय नै अराबो नै अर सायबाय जोङो अर सायगासिनो ओमफ्राय अनलाजों दाउआ माबायदि मोनजानाय अनलाजों दाउआथ' बिराद गोथाव जादों बेदराबो रद' मोनजादों गासिबनोबो होजोबनो हादों जोङो जानानै सेटिसफाइड जाबाय गोजोननाय मोनबाय बयबो जादों आंल' नङा गासिबो जाजोबथारदों मोजां जाजोबदों हाजासे होदों बिराद मोजां जादों आरो संनाय खावनायफोराथ' मोजाङैनो जादों संनाय खावनाया बिराद मोजां जादों गोथाव जादों आरो नायाबो बिराद गोदै गोथाव जादों नायाबो सोरनिबा खेलाङानिफ्राय बायना लाबोनायनो बिराद गोथाव थेंक इउ हाजार आफानिसिम हाजार थेंक इउ थाबाय दे गोजोननाय थाबाय आं खुलुमबाय